दाख्लै क'क्राझाराव जि जाथाया जालांबाय नङा होमबा बेनि सायावनो दा आङो मोनसे आपडेट लाबोदो जे जेम्स आदाया मा फोरमायखो जे गोबांथार मोजां मोजां बाथ्रा फोरमायदों जे माने गुबुन हारिनिफ्राय फैनानै एबा नै जोंनि आसाम एबा बड'लेण्डआव लाख लाख थाखा खामायनानै बिथांमोना लाना थाङो सासे फैफ्लायो नङा होमबा बिथांमोना आगोलावथ' गोबांथार माने सासे सानैल'सोमोन नङा होमबा बिहारिफोरा बेजोंनो लोगोसे दा नै बिथांमोना सासे सानै फैनायनिफ्राय दा गोबांथार माने बारानिफ्राय बारा फैगासिनो दे जेराव मोनो बेहायनो खामानि मावनानै थायो बेहायनो बिजनेस खालामो बिथांमोना बिजनेस खालामनानै गोबांथार लाख लाख थाखा खामायनानै बिथांमोना लाना थाङो जेब्ला लाना थाङो अब्ला आरो बेलेग मानसिफोरखौ गावनि गामिनि मानसिफोरखौ आरो लाना फैबावो दे उमुगाव गोबांथार खामानि दोङो उमुगाव जोबोद मोजां मोजां खामानि दोङो बेफोरबायदि होननानै गोबांथार मानसिफोरखौ बुथुमना लाना फैयो दे जों बर'फोरखौ नाय एबा जोंनि मानसिफोरखौ नाय दे जों सोरबा खासेया जुदि मायबाफोर माने जौगादोब्ला एबा जों मायबाफोर मावदोब्ला नङा होमबा जे मोजां खामानि मावदोब्ला बेखौ माबायदि गाख्लायनो हागोन बेखौ माबायदि दबथायना दोननो हागोन बेफोरबायदिखौसो नायो जों बर'फोरा एबा जोंनि मानसिफोरा बे नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालाम दा बाव दा बेजोंनो लोगोसे गुबुन हारिनि सेंग्राफोरा एबा गुबुन हारिनि मानसिफोरा नोरै खालामो जे आं जौगादोब्ला आं बेखौबो जौगागोन एबा इखौबो मदद खालामगोन बेफोरबायदिसो बिथांमोननिया दा नै गोदोथ' खासे खानैल'सोमोन बिहारिफोरा नङा होमबा बेजोंनो लोगोसे दा नै गोबांथार बिहारि गोजा नोंथाङा टाउन ओनसोलाव नाय गासैबो बिहारि नङा होमबा जिमान दखान गिदिर गिदिर दोङो जिमान गेलामाल दखान दङ हलसेल दखान दोङो सब माने बिहारि गोजा जोंनि बर' मानसिथ' गैखाया नङा होमबा जोंनि बर' मानसिथ' गैखाया जे गुबुन हारिनि मानसि गुबुन जातिनि मानसि बेफोरबायदिल' बेनि सायावनो दा जेम्स आदाया जोबोद मोजां मोजां बाथ्राखौ फोरमायदों एबा जोबोद मोजां बाथ्राफोरखौ माने बुंनो हादों भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा निसय बुजिगोन आरो मिथिगोन स' बेनि सायावनो नोंथांमोना आं चेनेल साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना ला बेफोरबायदिनो आपडेट दोननो थाखाय आं सेस्था खालामबाय थागोन स' नायलांदो बिदिब्ला जय बर' हारिनि खुलुमबाय मियानि जानाय जाथाय क'क्राझाराव गुबुन जायगानि मानसिया बिजनेस खालामफैनानै जोंनि जायगायाव जोंनि बर' हारिनि बर' सिख्लाफोर खामानि मावना जानाय गथ'फोरखौ धान्दाबाजि खालामोब्ला जोंनि बर' सिख्लाफोरानो जायफोरा खालामजादो नोंसोरो गिनाङा नोंसोरनो लोगो नांनानै बु मानो होनोब्ला दिनै नोंखौ खालामदाव बैखौ खालामदाव नोंबो गिनानै सिरि सिरि बे जायगानिफ्राय गुबुनाव थांलायगोन आरो नोंनि जायगायाव गुबुन सिख्ला फैलायगोन आरो बेखौबो बेफोरबायदिनो बे धान्दाबाजि खालामगोन बे गथ'आबो गिनानै आरो सिरि सिरि गुबुनाव थांलायगोन नोंसोर गियोब्ला जेसेबां बर' सिख्लाफोरा बेफोरबायदि जायगायाव खामानि मावनो फैगोन आरो बेफोरबायदिनि मालिकआ धान्दाबाजि अब्लानिया बिसोरो मा जागोन गासैखौबो बिसोरो धान्दा लागोन बेनिखायनो जाय खालामजादों नोंसोरनो लोगो नांनानै नोंसोरनो बुग्रोनांगोन बुनानै नोंसोरनो भिडिअ खालामग्रोनांगोन जोंनि जायगायाव मानो बेफोरबायदि दिनै साफ्रोमबो गिनानै फावसायोब्ला बोरै जागोन साफ्रोमखौबो धान्दा लागोन दा नोंथांमोना मोनथिगोन ना मोनथिया आङो राजस्थाननि होननानै खोनानो मोनदों निउसनि गेजेरजों दा राजस्थान होनना बुङोब्ला राजस्थाननि मानसिफोरा बिजनेसमेन गोजा बिसोरनो जायगाल' नांगौ बिजनेस खालामनो दखान होनो मोनफ्रोमबो जायगायावनो दिनै गुबुन जायगानिफ्राय जोंनि क'क्राझार बायदियाव जोंनि बर' सिख्लाखौबो मोनोब्ला हाबा खालामनो आरो बेयाव थानो मोनोब्ला बेवहाय बिजनेस खालामनो मोनोब्ला बेसेबां लाब दं बिसोरहा दिनै जोंनि आसामाव थानाय जोंनि मानसिफोरासो जेरै दा जों बर'फोर जोंहा बिजनेसा गोबां खम जों गुबुनाव खामानि मावनोसो थाङो कम्पानिफोराव सिकिउरिटि बायदिसिना नाथाय गुबुन जायगानि मानसिया जोंनि जायगायाव बिजनेस खालामनो फैयो बिसोरो गासैबो बिजनेसमेन गोजा जेरै बिहारनि होननानै बुङोब्ला बिहारनि मानसिफोरा माबायदि सारा इण्डियायावनो गिदिं जेरावबो खानाय सिनग्रा लोगो मोनगोन बिहारनि बा हारसायाव थां बबावबा गामि दोङो सक दोङो बेवहायबो बिहारि खानाय सिनग्रा लोगो मोनगोन मानो होनोब्ला बिसोरो थाखा फैसानि बेलायाव जोंनि आसामनि बर'फोरनिख्रुइ आरो जोंनि आसामनिख्रुइ बिसोर गोबां एडभान्स थाखा फैसा खामायनायाव आंखाल थाखा फैसा नांगौ खामायथारनांगौ मावथारनांगौ गुबुन जायगानि मानसिफोरा जोंनिख्रुइ गोबां एडभान्स जोंनियाथ' दासो जोंनि बर' सिख्लाफोराथ' दासो
बारा गोबाव बावाखै गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनाय, दिनै शपिं मलाव थानाय, दिनै रेस्टुरेन्टआव थानाय, दासो जोंनि बर' सिख्लाफोरा, नाथाय गुबुन जायगानि मानसिफोरा आगोलनिफ्रायनो फैसानि बेलायाव ओरैबायदि बिजनेस, फैसा नांगौ, खामानि मावनांगौ, आगोलनिफ्रायनो जोंथ' मा जोंनि जायगायाव, बर' जायगायाव मोनबा जाबाय मोनाबा गैला बेफोरबायदिमोन जोङो। जों दिनैसो जोंबो बुजि मोनबाय थाखा फैसा खामायनांगौ, मावथारनांगौ, मावाब्ला जाला। जोंनियाव दासो जादों, नाथाय गुबुन जायगायाव आगोलनिफ्रायनो। बेनिखायनो आं बुङो जोंनि जायगायाव दिनै गुबुन जायगानि मानसिया बेफोरबायदि आखु दिन्थिफैयोब्ला, जोंनि जायगानि सिख्लाफोरखौनो गाज्रि खामानि मावनो नागिरोब्ला, गिनानै रावबो हारसिं स्रि थानाङा, खामानिखौ गारनानै थांनाङा, हम आरो दां। गुबुन जायगानि मानसिफोरा आलादा, बिसोरनि साननाय हनायफोरा आलादा, बिसोरनो न' बां बिल्डिं लुनो, हा बायनो, बिसोरनो संसार जानो गोबां रां रुफा नांगौ बिसोरनो। जोंनि बायदि नङा। जोंनियालाय मा थिं न' लुबाय, इन्जुरनि न' बास, बेनो काफि जोंनिया। नाथाय गुबुन जायगायाव बिब्दि नङा। राजस्थानफोर बायदियाव बिब्दि नङा, गुजरातफोर बायदियाव बिब्दि नङा। सारा दुनियायाव बिसोरो गिदिर गिदिर बिजनेस खालामो, दखान होयो। दिनै जोंनि बर'फोरा साबेसे बिजनेस खालामो? बेसां दङ? जोंनि बर'नियावनो मावना जानो थाखाय जोंनियाव बेसां बिजनेसमेन दङ जोंनियाव? गैयाना? जों अब्ला गुबुननि आन्दारावसो, गुबुन जायगानि मानसिफोरनि दखानावसो जों थानांगोन, शपिं मलाव थानांगोन, सब गुबुन जायगानि। दाखालि बावैबो मोनसे निउस जाखांबाय गुवाहाटियाव, शपिं मलाव हारसाफोरखौ, मलाव थानाय सिख्लाफोरखौ बेफोरबायदिनो गाज्रि आखु खोन्थिबाय थायोमोननो। पुलिसा हमनानै लाना थांदों। बिसोरो पुलिसनो खोन्थानानै, हमनानै बुनांगौ, सिख्लाफोरानो बुग्रोनांगौ। बेखौ पुलिस, गामिनि मानसि नागिरबाय थाना लाब गैया। जनायनांगौ, जायगानि एबसु दोङो, सेंग्राफोरनो खोन्था, जों जाय जायगायाव खामानि मावदो बे जायगानि बिगोमाया जोंखौ बेफोरबायदि खालामगासिनो दङ, जोङो गाबोन बुगोन, नोंसोर जोंनि उनाव था, रेडि जा। नोंसोर मिथियै बायदि जोंनि शपिं मलाव माल बायबाय था, थाफ्लाबाय था, नोंसोरो पाता मोनै बायदि जोंनि उनाव था, माल बायफ्लाबाय था। बेनिफ्राय सिख्लाफोरानो भिडिअ बानाय आरो दोखो दोखो बु। गिनाङा, फावसायनाङा, मा नालाय सिलाय खालामजानाङा जोंनि बर'फोरा। दिनैथ' मावाब्ला जाला, गासैबो मिथिखागो। साख्रि बाख्रि मोननाया सहस नंला। 150टा साख्रिनि थाखाय 1 लाख जन मानसिया साख्रि नागिरदों, खारदों। 150टा पस्ट थायोब्ला 1 लाख जन मानसिया नागिरो, अब्ला साबेसे मानसिया साख्रि मोनगोन? आरो जोंनि बर' सिख्लाफोर गुबुन जायगानिफ्राय फैनाय, जोंनि बर' सिख्लाखौनो हाबा खालामबाय, बेजोंनो संसार जानांगो, आरो गुबुन सिख्लाखौबो जोंनि जायगायावनो धान्दाबाजि बाव, अब्ला मानो गारनो? गारनाङा, फुल सापर्ट। बेफोरबायदियाव जोङो फुल सापर्ट, जों गसंगोन, जों ओंखारगोन।